पार्टी मुंग जों मो सय सय सेमिया दो ओंखाय फुन खायहका आने रादा बायनि अर फुन खायहका खायहका अंका ब खायहका अरन हचे डाइरेक्ट फुन खबैया ने र ओंखाय फुन खायख्या जों खायख्या नायख्या ओंखाय कुनो जिप्रगा दं होनो अत टाइपनो हाबि साका खायख्या दे ओंखाय नायख्या हांखाय पुरा फिट पुरा आबा करे सेस ओंखाय तो बां कबर किसा खुलुमनाय दे बखर पुरा सेसे अबहाय बुतो खाय उमदायके लामो सका हाय सिबले आबनो ता ब कुनो के बाय सूत्र ब करे वालाय के जब करे कुनो पाना करे ब व्यक्ति न बाहाय के हम पिके खाने मुजुंखा आंगा बसे आबसे आं बिसे दुखु नांगो बुइ हाय जदे गुनना सयता नों खांखाय आबो आं तेसे बुजुमा खामो ए नों बतम नेम तिखा आबो गिनो नों तिखा जखने आं बुजुमा खामो बनले बाहाय के हम तिखा खाने मुजुंखा बा हा एमने बसनि जरा रगो आबो टाइम तो आं साइमिया जेता फोन आनो फोन सके माने 3:27 जे खाजे व्यक्ति छाव आम फोन नम्बर साइमालिया आं तंसरि थाका नगनो फोन पकड़ दाखा नगर आं किसे तंगना बा पकड़ दायित्व फेकिया हास्पाताल थांना ननो हने फाइने फेकिया फिट बनो कबं मुठक कलांजा किसे खुलुं नायख्या सेस तामो बाय बुखाना एने तमो बाय बुखाबो तो जों साइमिया तो बानि सम्भव तो हंकाय रड बायनि बारि रेखा नाय एमने नग रगो केब्रो करिजा अनगदे तंने दंगो बिहिक बुसा तंका बिहिक बुसा आफर बुजाफुरु नदु नखासि सिनिका बरो र बरो खायतो सव सिनिया खर बुसर खर बुसर साना 4-5 जन र 4-5 जन बहुत थुब जाक मा ओ जे लांमा जनानि मु तमो अजित देब्रह्म ब एनआईटी सिकिउरिटी खाय दंगो एनआईटी ओ सिकिउरिटी खाय बय को थांगो फायो याबो कोनो जागा फन कटैया नांखाकाबा जे कोनो नोंना मोजां जाखाबा आबो तो किसा बरं सागत बिहिनो मुं तमो बिहिनो मुं रीता देब्रह्म ओंखाय आनो मांसे फन खायो ब बायदि तारा आनरो फारिक नाय सेरे डक्टर तो दुइजना बुरि दुइजना बो पीएससी मिशन कलाइबो जिरेनिया पियास जाने मुं केबो भद्रमेसी पारा निंताम कलाय आने आपन बाय ना आने आपन बाय उमनु कुसु सब থেকে থাকতা কবর निन मुं आने मुं के अजेन्द्र देब्रह्म